guys, welcome back my new vlog. So already hi ang ning Christmas ni guys. So boring day tadi. Yang Christmas ni mai kriya ni ya ma ni mulai mula ओमफ्राय मुलाया सायाव गोजौ जोब्बाय संबाय थानोसै राइसमोन आं बिराद उखैबाय जुरि नामा ओंख्रि लाय जायासैलै एसे लस जाथारबाय नोंना गाज्रि जाबाय नै मोनसेयानो गारनाय जाखादों थाखा ओंखायथ' 20 थाखा मा ओंखायथ' 20 थाखा होनदां आंना दाबो मोनाखै बिथाङा बोरमा बिबु अमा बिबु अमा बिथै संगासिनो आंना गोथाव सं दे ओमफ्राय मेजेमानो गलिजोबगोनसो होनदां गलिनाय नङालै बिनि ओंख्रिया एथ' एसे आरो खुसारा नायलाय बेसेबांबा फिसा ओमफ्राय मानसिया बेसेबांबा गिदिर सावनायनि लाहार फाहार जागासिनो जों आं दसथानिफ्राय संसै दुगैसै ना ओंख्रि मोनबाय ओमफ्राय लोगोफोरा आंना पार्सेल सफैदोंमोन आं बे पार्सेलखौ गाहायाव लायबाय गाइस दिनै नुबाय आंना मा मा सफैदों रुको जरा सबर लागावबाय केम देम नागिरो Mari nawa अब्ला लोगोफोरा भिडिअखौ बावनो दोनथ'सै आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामबा बुङा थेंक इउ फर वाचिं बाय बाय